खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया राहुल गान्धीखौ हादरनि हांगार होननानै बुंदों। गणेशगुरि सारियालियाव गोबां ड्राग्सजों लोगोसे 4 हमजादों। छत्तीसगढ़नि हेमचंद्र मांझीआ पद्मश्री बान्थाखौ भारत सरकारनो गथायफिनगोन। मिजोरामाव म्यानमार हादरनि सासे ड्राग्स फालांगिरि हमजादों। कलियाबराव गंसे न'निफ्राय गासै 35 सिख्रि बदा जिबौखौ बोखांनो हादों। फातखाय हाजोआव आयेन बेरेखायै खैला जावखोमाग्रा फालांगिनि न'निफ्राय 3 कौटि रां मोनदों पुलिसआ। हानि नांलायनायाव सासे सुबुंखौ बुथार खोमाग्रा 3 दायनिगिरिखौ बरपेटा पुलिसआ एरेस्ट खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। कांग्रेस दलनि दैदेनगिरि लोगोसेनो बालाद लकसभा बियाबनि एमपि राहुल गान्धीखौ हादरनि हांगार एबा देशद्रोह होननानै बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेनि अनगायैबो बिमानि सायाव सोनारग्रा गोहैलो सुबुं आरो जेबो उदाय रोङा होननानै बुंबावदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मानो होनोब्ला बिहाराव लकसभा बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव राहुल गान्धीआ रैखाथि बिफाननि अग्निवीर स्किमनि बेरेखायै बुंनानै जुदि इन्डिया ब्लकनि सरकार फैयोब्ला अग्निवीर स्किमखौ बोखारगोन होननानै बुंदोंमोन। बेनिखायनो रैखाथि बिफाननि सायाव आसि दिन्थिनानै गोसो सिफायनो नाजानाया सासे हादर बेरेखा एबा देशद्रोह होननानै सानजायो। अदेबानि सोरनि बुंनाया नंगौ एबा नङा बेफोरखौ रायजोआसो बिजिरसिगोन। गुवाहाटी नोगोरमानि गणेशगुरि सारियालियाव पुलिसनि मोनसे जर'खा हानजाया हरखाबै सिग्रोमनानै गोबां बिबांनि हेर'इन ड्राग्सजों लोगोसे गासै 4 ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। गासै मोन 14 साबोननि बिखोबाव थुमनानै दोननाय 196 ग्राम हेर'इन ड्राग्सखौ मोननो हादों पुलिसआ। आयेन बेरेखा बे खामानियाव लोब्बा थानाय गासै 4 ड्राग्स पेडलारखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि गेजेराव सासे उन्दै बैसोनि आरो बेनिखायनो बेनि मुंखौ पुलिसआ खिन्थियाखै। नाथाय गुबुन 3 फारियै आजा खान 35 बोसोर, जिनातुन नेसा 53 बोसोर आरो आब्दुल बारिक 46 बोसोर होनानै सिनायथि होदों। सोलिफु बोसोर 2024 मायथाइयाव भारत सोरखारनिफ्राय हादरगिरि श्रीमती द्रौपदी मुर्मुनि आखाइनिफ्राय आजावनाय पद्मश्री बान्थाखौ छत्तीसगढ़नि डक्टर हेमचंद्र मांझीआ भारत सोरखारनो गथायफिननो हासिगौ। मानो होनोब्ला छत्तीसगढ़नि नक्साल टिउरियाफोरा 26 मे खालि 72 बोसोर बैसोनि डक्टर हेमचंद्र मांझीखौ सिगि सग' खालामनानै पद्मश्री बान्थाखौ मोनथावना नङामोन होननानै सतेदांगार पुलिस थानानि बेंखनाव थानाय मोनसे मबाइल टावाराव नक्साल टिउरियाफोरा पस्टार होदोंमोन आरो भारत सोरखारनो गथायफिननांगौ होननानै दाबि खालामदोंमोन। मख'नो गोनांदि डक्टर हेमचंद्र मांझीआ मुलि गोथां आरो रोदा रुदुफोरनि जोहै गोबां मुलि दिहुनबोदोंमोन। बेनिखायनो छत्तीसगढ़आव डक्टर हेमचंद्र मांझीखौ बैद्यराज होननानैबो गाबज्रियोमोन। बे आयदायावनो डक्टर हेमचंद्र मांझीआ 2024 मायथाइयाव हादरनि 4थि बयनिख्रुइबो गेदेरसिन सुबुं बान्था पद्मश्रीखौ मोननो हादोंमोन। मिजोरामनि राजथावनि आइजाल नोगोराव पुलिसनि सिआइडिआ गंसे बाइकखौ सिग्रोमनानै गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे म्यानमार हादरनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। हमजानाय म्यानमार हादरनि लाइमोन ड्राग्स फालांगिरिनि मुंखौ 25 बोसोर बैसोनि पीटी लियाना होननानै सिनायथि होदों मिजोराम पुलिसआ। बेनिफ्राय गासै 3.4 किल'ग्राम लिरथायनि हेर'इनखौ गासै मोन 311 साबोननि बिखोबाव मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो गोबां बिबांनि जाबा निसा टेब्लेट मोननो हाबावदोंमोन मिजोराम पुलिसनि सिआइडिआ। मिजोराम पुलिसनि सेनियर अफिसारआ फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय म्यानमार हादरनि पीटी लियानाया म्यानमार ताहान ओनसोलनि थागिरि। आयेन बायदियै मिजोराम पुलिसआ राहा लागोन होननानै मिथिहोदों। नगाव जिल्लानि कलियाबर ओनसोलाव गंसे न'निफ्राय गासै 35 जोबोद बिस गोनां सिख्रि बदा जिबौ मोननो हादों। गंसे न'आवनो एसेबां गोबां बिबांनि सिख्रि बदा जिबौ मोननो हानायखौ नुनानै गोबाङानो गोमोदों आरो गिनायबो फैदों।
मानो होनोब्ला आथिखालाव आसामनि दाबफ्रोमबो जायगायावनो सिख्रि बडा जेबोखौ मोननो हानाया सोराङाव फैबाय थादों। मिथिंगा मोजां मोनग्रा आरो सिबिग्रा सन्जीब टेकाया बे बाथ्राखौ बुंदों। लोगोसेनो गाव गासैखौबो हमनानै जयसागरनि दालानि ओनसोलाव लांनानै जिबौफोरखौ नागारहैदों होननानै मिथिहोदों। खरसा आसामनि तिनसुकिया जिल्लानि फाटखाय हाजोनि दाबथाम जायगायाव आयेन बेरेखायै खैला जावनायनि दैयाव पुलिसा साथाम दायनिगिरिखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव मार्केरिटानि एसडिपिअआ गुबै दायनिगिरि खैला जावखोमाग्रा फालांगि रन लुंसांनि न'आव हरखाबै सिग्रोमहैनानै गासै 3 कौटि नोगोद रां बोखांनो हादों। लेडु ओनसोलनि टेककआव थानाय रन लुंसांनि न'निफ्राय बोखांनो हादों होननानै तिनसुकिया पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। अदेबानि रन लुंसांआ आथिखालाव खारखोमानानै दङ होननानै पुलिसा मिथिहोबावदों। मख'नो गोनांदि बे खामानियाव लोब्बा गोनां नेपाल हादर पजरनि दावा शेरपा आरो मेघालयनि जन आरो पेनालमोनखौ पुलिसा हमग्रोदोंमोन। गुबै दायनिगिरि एबा जायगानि सुबुंखौ पुलिसा दासिमबो हमनो हाथ'वाखैब्लाबो रन लुंसांनि सोमोन्दै पुलिसा रोखा जाबाय। मख'नो गोनांदि रबिबारखालि बे आयेन बेरेखायै खैला जावनाया सोराङाव फैदोंमोन। सोरखारनिफ्राय जेबो गनायथि लायालासेनो खैला जावनाया सोराङाव फैनायनि जाहोनानो जादों फाटखाय हाजोआ गाहायाव जग्लायनाय। शुक्रबारनि हर गेजेराव हाजोआ गाहाय फारसे जग्लायनायनि जाहोनाव जिल्लानि खुंथाया नायबिजिरहैनानै दाबथाम जायगायाव आयेन बेरेखायै खैला जावनायनि फोरमान मोनदोंमोन। लेडु ओनसोलाव नामदां आरो बारगलायनि गेजेराव जादोंमोन बे आयेन बेरेखायै खैला जावनाया। बेनि उनाव तिनसुकिया जिल्लानि जिल्ला बेंगिरिया पुलिसनो नायबिजिरनो बिथोन होदोंमोन। बरपेटा जिल्लानि बरफलि गामिनि थागिबि आजिमुद्दिनखौ साथाम सुबुङा हानि जेंनाखौ लानानै थांनाय 21 मे खालि बुथारनानै फबनानै दोनखोमादोंमोन। नाथाय फिसाज्ला सुकुर आलीआ थोंजोङै सन्देह खालामनानै 22 मे खालि बरपेटा सदर थानायाव मिजानुर रहमान आरो बिनि फिसाज्लाफोरा लोब्बा थानो हागौ होननानै मानसि बुथारनाय आरो खोमानायनि एफआइआर होदोंमोन बिफा आजिमुद्दिन गोमानायनि सोमोन्दै। बेरेखा पुलिसा आजनुर रहमान आरो बिनि फिसाज्ला सानैखौबो हमनानै मंगलबारखालि सेबनायाव गाजिया गामियाव आजिमुद्दिनखौ फबनानै दोननाय जायगाखौ खिन्थाहोयो। पुलिसा गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो आरो साथामखौबो जोबथेसालियाव दैथायहरनानै हानि दावरावजों बे जाथाया जादोंमोन होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।